खुलुमबाय लोगोफोर आंनि सोमोन्दै गादा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि बुगाले मोखांफ्रानानै जायरों जायथों नैनो स्राय बरायहरलायबाय आरोखि लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर ओमफ्राय आङो लं भिडिअ होनो हायिनि थाखायनो ओरैनो सर्ट भिडिअ बानायनानै होलांसै होननानै आङो सानबाय ओमफ्राय थांनाय फैनाय फाजैनो होननानै ओमफ्राय नोंथांमोनहा बेखौनो बाया मोजोमा नायनानै जेरै गुबुनखौ अनदों बेफोरबायदिनो आंखौबो अननानै सापर्ट होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय बे अमाखौ आङो बैयाव खाहैनो लादों आरो खाथियावनो खानानै एसे थाब थाब आदार होनानै थाब फेदेरनाय आरो लोगोफोर ओमफ्राय नायलांदो मा देखायनो हायो दिनैनि सर्ट भिडिअआव लोगोफोर जिउआव सोरहा दुखु थायो सोरहा दुखु थायाना लोगोफोर जेसेनो नोङो बेस्थ'आव थानो नाजाया एसेनो नोंजों दुखुआबो बाहागो लाबाय थागोन ना मा होनो लोगोफोर बेखायनो आङो बिसोरजों सम खाथायनानै थायो नै आंना नै बियो खासि आरो लोगोफोर जा आराम देरबाय लेम लेमनो ओमफ्राय नै बियो मा होनो बेखौबो खासि खालामगोन ओमफ्राय बैयो बुन्दि बियो खासिसो लोगोफोर ओमफ्राय नै बियो बुन्दि आरो बियो बिराद अन्थाव बाथाव देरबाय सनाफ्रा आंना बिसोरजोंनो आङो बिराद थानो मोजां मोनो बिसोरखौ लानानै बिसोरखौ अननो मोजां मोनो बिसोरनो आदार होनो मोजां मोनो बिसोरखौ बिलिरनो मोजां मोनो बिसोरजों रायज्लायनो मोजां मोनो आरो आं लोगोफोरनि ओंखायनो एसे मानसिफ्रा नोंजां बाजां दुखु खोन्थाबाय थायोना बेखायनो एसे बेस्थ'आव थाबा दुखुआबो बाहागो लानो जायगा मोना आरो लोगोफोर नोंथांमोनासो मा बुङो आं बेखौ मिथिला जिखुनु जाया आंनि साननायखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय आरो लोगोफोर आङो लं भिडिअ होनो हायिनि थाखायनो ओरैनो सर्ट भिडिअ बेफोरजोंनो होनानै आवगायलांनोसै होननानै सानबाय आं लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनासो मा सानो बेखौ मिथिला आरो आं बेयाव माब्रै दङ ओमफ्राय बैयाव बैयो मासे दङ ओमफ्राय गन्द्रायाव मासे दं आरो लोगोफोर बैनि जे जुम खालामना खिथानोसै आङो बेयो बिमा बे बिमानिनो नै बिसोरो फिसाफोर आरो बिसोरो जि अन्थावथावखा अमाया नायनो लोगोफोर बे 2.5 मास जाबाय आरो बे अमाया जोनोमनिफ्राय माबायदि आराम थुमुमु देरखो बेबायदि देरबाथाय आं अमाखौ नायबाबो अहाया आं बिसोरनो आदार होबाय थानो मोजां मोनो आरो जाबानो ओमफ्राय जेसेनो बियो एसेनो होयो आं बिसोरनो आदारखौ लोगोफोर ओमफ्राय नैहायाबो जि मोजां देरदों अन्थावथावनो ओइ मा अरदों नोङो र' ओरै फै ना ओरै सना फै ना सना ओरै फै सना ओरै फै सना साला जाला थ' इयाव खोनादों इसेबांखौथ'